Ini ikulan nama Bapak. Ikulan di mana? Laura. Ikulan ya? Dena. इसको देना चेंज करो ना प्लीज मैं जीजा दे रहा इससे Amir hai Ish. कहा हो बोला यही हो फेस दिखाना आमिर फेस दिखाना बोला ना फेस आमिर देख नहीं रहा बोला अच्छा रुको मोमोटा हेलो दीदी कैसे हो बोला मैं अच्छे हूँ मोमोटा आप कैसे हो बोलो मोमोटा आप अपना फेस अच्छा रुको करके रखे dan hai baba oi wasa मोटा आप कौन सी कंट्री से बोल रही हो अच्छा मैं इंडिया कंट्री से बोल रही हूँ मोमोटा प्रोदीप्ता ना हाय बोला हाय हाय प्रोदीप्ता कैसे हो जेडी बोरो हाय बीके कैसे हो बोला अच्छा जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो लाइक करो गाइस कौन कौन है लाइक करो चैनल में नहीं आता ज्वाइन हो जाओ मैं ठीक हूँ बहुत
दिनों के बाद बोला अच्छा आप ठीक है बहुत दिनों के बाद अच्छा हेलो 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 फ्रेंड्स कमेंट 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 लाइक डन बोला जेडी थैंक यू वेरी मच लाइक देने के लिए Sir sedang laga per komen order komen komen kira-kira ada modan bai dong nih nip nipung nipnya from Kitnal अच्छा जी from America good morning America good morning time uh, my family I am my family sister सब लाइक डन बोला अच्छा जी इतना इंग्लिश पे तो नहीं आती लेकिन आप अमेरिका अच्छा आप अमेरिका से है ना तो थैंक यू अमेरिका से मुझे सपोर्ट करने के लिए और सब लाइक डन करने के लिए थैंक यू वेरी मच दिल से निपुण निपुण और उम्मीद हाय हाय उम्मीद उम्मीद दीमारी हाय So, अमेरिका में गुड मॉर्निंग है अभी मॉर्निंग है एम एम बी प्रोडक्शन अच्छा हेलो फ्रेंड लाइक डान बेरना थैंक यू वेरी मच एम बी प्रोडक्शन गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय आंनि बोसोनाव होनायनि थाखाय ओमफ्राय जा एम बि आ साब बानायदो बयबो अननानै होनदोंना साब बानायदो बयबो अननानै होनबाय जा एम बि आ ओमफ्राय अमित दैमारिया बहा हो आङो बुङा बहा आं बुंनाङा हा मा थिनदोंलै आं बुंनाङा ओमफ्राय जा इलिजाया दासो फैदों आब'आ होनदों आरोना आदसा इलिजा आगैथि जेबो नङा सना ओमफ्राय जोंहा जे राबा मा होनखो आदसा दाउलेब लेब दाबो दं होनदों आरोना दाबो गैया निउसो मा होनो गोदानसो होदों आं दासो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय जोंहा सनजया मा होनदों हाय होनदों आरोना हाय सनजय ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया जे जयेन मि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो जय जागो हो जगन्नाथ बोला जय जगन्नाथ आदसा इलिजाया मा होनखो आङो ओंखाम जानि र' होनबाय दे दे आगै जायाखै आरो दाबो इलिजा आगै ओमफ्राय जेया जोंहा ए हा हा मिनिबाय आरोना औ ओमफ्राय जोंहा कार्तिकआ सना होननानै जाबाय नामा कार्तिक नोंनियाबो लाइभआ लाइभ बानायनाया ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो गोरोंसो नोंबो दाउलेब होनदों आरोना गोरोंसो नोंबो दाउलेब आदसा गोरोंसोबाव आरोना गोरों ओमफ्राय जोंहा सनजया इउ फ्रम बोला आदसा फ्रम आसाम बङाइगाव हे सनजय ओमफ्राय कार्तिकआ मा होनखो जाखाङाखैलै आंना जाखाङाखैलै आंना आदसा जायाखै आरोना होमबा मानो जायाखैलाय दा ट्राइ खालामबाय थानाय नाय होमबा उनाव जानो हागौसो नामा
कमेंट प्लीज गाइस लोग कमेंट करो सपोर्ट मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया आगै जोंनिया माबा आरो जोगोनारमोन ओमफ्रायो ना फ्राय आरो नाजों आरो थाइगिरबावमोन नाजों थाइगिर रोसि आरो नायानो फ्रायबाव ओमफ्राय जोगोनारबो आरोना नोंलाय मा ओंख्रि जाखो कार्तिक आगै ओइजा जेया मा होनखो आंखौ सिनायाखैना दाउले होनबाय सिनायाखैथ' आरो आङो मा होनो जेराबा सिनायाखै आं खिन्थाना ला दे ओइ बाबा दाम नाङा एफा गोसा होनाङा इयाव फैयो ना ओमफ्राय आंखौ सिनायाखै होनबाय जा ओमफ्राय जामिन आलि हा गुड मर्निं बोला आदसा गुड मर्निं कार्तिकआ मा होनखो आङो नोंखौ आब' सनाल' हा नोंखौ आब' सनाल' होनदो आरोना आब' सनाल ओमफ्राय जोंहा हायना हाय सना होनदों हाय हायना सना हाय कार्तिकआ आंखौ होनगोन होनदों होमबानो आङो मिथिखासिगोन दे कार्तिक आगै आगै ओमफ्राय जोंहा जेया मा होनदों जा नों गोथाव दाउले होनदों आरोना सोरमोनब्रा दाउले होनग्रायालाय ओमफ्राय जोंहा जेराबाया मा आदसा मा जाखो बेला ओमफ्राय जोंहा हायनाया बाजै आदाया बोरो होनदो आदसा नों दा फैथ'वाखै हायना आगै ओमफ्राय जोंहा जामिनालि आप टिक टक ठीक है एकदम ठीक ठाक है एकदम बोला हाजी मैं ठीक ठाक हूँ आप कैसे हो बोलो जामिन आलि कार्तिकआ आंखौ अमा बेदर टमेट' होनदों आदसा गोथावानो आगै नोंनाबो कार्तिक टेस्टि आरोना गोथाव मोनोला आङो ओमफ्राय जोंहा जामिनालि अच्छा ये क्या दे दिया सेंजिंग वाला बारे और रो पी लिया क्यों रो रहा है और ये ओके ये ओमफ्राय जोंहा अनजालि आगैया हाय आब' होनदों हाय अनजालि आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो सोरबा खोन्थालाय आंखौ जाबाय आरोना आंखौ सोर बिस्राबो सिनायानो खोमा जेराबाखौ होनथारे सोरमोनलाय ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया आब' नोंनि बिनानाव आदसा दङना गैया होनदों आरोना दंबा हरदो आंनो होनदो आदसा बिनानावाथ' दंनाया दंमोन आगै ओमफ्राय जोंहा अनजालिया ओंखाम जाबाय नामा आब' होनबाय ओं आगै आं जाखांबाय नोंलाय जादोंना जायाखै अनजालि आगै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ येस होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन्तोषआ आइ लाभ इउ क्या बोला आई लव यू सानू सोनू क्यूट बिग फैन दोस मिया खाम ब्लॉग वीडियो बोला अच्छा ओमफ्राय जोंहा सोरनि थालांखो बेलाय आयु मा नामसै बेलाय ओइ माइस आव माइस व्हाट्सअपला मा अरे क्या नाम था ये जामिन आलिया मान के एकदम डाउनलोड हो रहा है एकदम क्या बोला एकदम डाउनलोड हो रहा है बोला क्या डाउनलोड हो रहा है आमिन आली ओमफ्राय जोंहा इउबार गुड इभिनिं सिस्टार लाइक डान होनदो थेंक यू वेरी मच ब्रादर लाइक होनायनि थाखाय और मेरे में आने के लिए और लाइक देने के लिए थेंक यू वेरी मच ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो गावनि बिदाखौनो सिनायला दाउले बुंदो आदसा बिदाया जिरिमियामोन नामा जिरिमिया गोसोखांबाय आं गोसोखांबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा जामिन आलि ससमा देदिया रे कार्तिकआ अनजालि दैमारि आंनिखौ फल' खालामगोन आं होनदों आरोना खालामदों अनजालि दैमारि नोंनिखौ फल' खालामगोन
ए आं होनदों आरोना जा कार्तिक आगैया ओमफ्राय कार्तिकआ दंना आब' सना बिनानाव होनबाय बिनानाव दङ आगै बिनानाव दङ ओमफ्राय जोंहा सन्तोषा मा होनदों नेपालि हो टिम' बोला अच्छा जी मैं नेपाली नहीं हो बर' हूँ सन्तोष ओमफ्राय जोंहा जे हनै फेना गिदिंदों नायहरखाय होनदों नाहरखा जाबाय आरोना फांखाया गोजौनि आवाज जायो ओमफ्राय गाहायनिया नांफैबावो आंनाव ओमफ्राय जाया मा होनखो आंबो माथो राभा टाइटेल लालायखोब्रा जेरिमिया ब्रादार ओमफ्राय आंबो गोरोंखासो दाना दाउलेब आदसा गोरों जाबाय नोंबो होमबा जा सन्तोषनि क्या बोला नेपाली हो टिमो बोला अच्छा जी मैं नेपाली नहीं हूँ टाइम लिखना टिमो लिखा रे हो टाइम ओमफ्राय सन्तोष क्या बोला अके अके बोला ओमफ्राय जा अनजालि आगैया आंना दिनै भिडिअ आपल'ड खालामबानो जाया खालामनायानो जायाखै होनदों आरोना भिडिअ'आनो खर'सो गुदुं जाबाय आं वाइटियावनो आदसा वाइटियावनो रंसो देखायबाय थादों मानोथाय होनबाय आरो जोंहा नै सोरबा मिथिगौबा खिथाहरदो जा अनजालि दैमारि आगैनो आपल'ड जायाखैनो ओमफ्राय जा क्रिटेस मा होनखो इउ आर स' बिउटिफुल बोला आदसा जि थेंक इउ जि कार्तिकआ मा होनखो जागैया दहायबा आं बैसागुआव आदसा दङबा आं बैसागुआव नोंसानाव आलासि जानो थांगोन नोंसिनाव होनबाय आरोना दे कार्तिक आगै जागोन दे ओमफ्राय जोंहा जेया मा होनगौ र' दै होनदों जालायबाय नै जालायबाय बिनिया जेरिमिया ब्रादारनिया जालायबाय ओमफ्राय जोंसार ब्रह्मआ हाय होनदों आरोना हाय जोंसार ब्रह्म हाय ओमफ्राय जोंहा Taufik Khan Taufik Khan hello bola hello you are from bola from Assam Bongaigaon ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो जायाब्लाबो जायोबा लाबोखागोनलै आं आब' सना होनदों आरोना आदसा नंगौ नामा आगै ओमफ्राय जा अनजालि आगैया अके कार्तिक होनदों आरोना दे सनाफोर कमेन्ट सापर्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो मा मोलाला नुदोंलै मोदादानो नै ओमफ्राय जा कार्तिक आगैया मा होनगोन आंबो सिंगेलसो जोंखौलाय रावबो नुला नामा होनदों आरोना कार्तिक आगैया सिंगेलसोनो रावबो नुला नामा होनबाय ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो थुना होदोलै आगै भिडिअखौ आदसा थुना होदोलै आगै भिडिअखौ रावबो थुवा साननै जालायबाय होनदो भिडिअ नागारदोंमोन नामा ना मा जाखो थुना हैदोलै आगै होनदों आरोना भिडिअखौ रावबो थुवा साननै जाबाय आदसा साननै जाबाय ओमफ्राय जोंहा मा होनगोन दाबो
हो लाथिख' 00 आदसा ओमफ्राय जोंहा जिया मा होनगोन औ होनदों आरोना नों इखौ लानोबा नों इखौ लाथ'लायनो प्रिया बाबा इखौ लाथ'लायनो दसे प्रिया ओइ प्रिया ओइ इखौ लाथ'लाय दसेनो बाबा ओइ अनजालि दैमारि नोङो आंनिखौ नायना मेसेज कमेन्ट खालामलाय आंनाव होनदों अनजालिया आगै कार्तिकआ नायनानै मेसेज कमेन्ट खालामनो थिनबाय आगै अनजालि आगै एबार लालिया ना इखौ लालायनो हामा नै जालायबाय हामा जाम्बा ओमफ्राय जोंहा जेया मा होनगोन लोगोफ्रानो रावबो अनला होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा अन्थाइ बिखा जाबाय आरोना ओमफ्राय कार्तिकआ मा होनगोन आब' सना आङो नोंखौ सैथो खोथा बुंनि होनदो आदसा मा खोथाहालाय कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा दिफुआ मा होनखो हाय होनदो हाय दिफु हाय जेरावबो आदसा बे गोदाननिखौसो होनदों नामा नोङो जेरेमिया माबा सरि जेराबा गोदाननिखौ होनदों नामा गोदान मा होनो गोदान चेनेलनि भिडिअखौसो होनदों नामाथाय ओमफ्राय जोंहा दिपु हायबला अनजालिया मान गोजा अय कार्तिक नोंखौ आङो दाखालिनो साब खालामदों नोंसो साब खालामखाबाय साब खालामदो दे होनदो खालामाखैबा साब खालामदो दे होनदो कार्तिक आगै नोंखौ अनजालिया दाखालिनो साब खालामखादोंनो ओमफ्राय खालामाखैबा खालामदो दे थिनदों आरो ना आगै ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो नोंबो र' दावलेब दा नेगोन आं हो नेगोन आं थुगोन बा थुगोन ना थुवा होनदों नै नोंनिया मा होनो अबेखौ नै मा होनो जेराबा र' थांथ'नि होनदो थांसैलाय आदसा नैबे भिडिअ'बो मा होनो चेनेल गोदान नैबे जेराबाया आरोना आंनावसो साब दंबावलायोब्रा साब दंबावलायो बियो मिथिबाय नै साब खालामखाबावलायनाय नै मबाइल गंसेयावबो ओमफ्राय आं नायनानै हरबावबाय लाइकबो हरबावबाय नै और लक्की वीडियो कॉल ओके आदसा ओमफ्राय जा कार्तिक आगैया आंनाव फैयाखैथ' अनजालि सना होनदों ए थाङाखैनो अनजालि आगै होमबा मा खालामफिननांगौ आनसाब खालामफिननानै ओमफ्राय भिडिअ नायनानै साब खालामफिनबासो मा होनो जाहैगोन बेयो थाङाखैबा आरो ओमफ्राय जा लाक्किया श्रीलंका बोला अच्छा आप श्रीलंका से है थैंक यू श्रीलंका से मुझे सपोर्ट करने के लिए लक्की श्रीलंका बोला ओ अच्छा थैंक यू वेरी मच मेरी एल स्क्रीन में आने के लिए और श्रीलंका से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो एसएमएस हरना दोन होनदों आरो ना एसएमएस हरना दोन होनबाय आरो कार्तिक आगैया ओमफ्राय जा एमबि प्रडाक्टआ हेलो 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 ओमफ्राय
निकामा निकामा क्या बोला? आर यू फ्रॉम मणिपुर बोला? अच्छा, फ्रॉम मेरा मणिपुर नहीं है, आसाम बङाइगाव है। एम बी आगैया लाइक दोनबाय, थेंक इउ आगै, गोजोननाय थाबाय आगै एम बी। ओमफ्राय जोंहा हांमा बिरा मा हो गामिनि आब' नों? मा गामिनि आब' नों होनबाय आरो आगै आङो मा होनो बङाइगावनि। ओमफ्राय मा गामिनि सोंबाय आगैया? ओमफ्राय जोंहा जेया हा दासो जादों होनदों। आदसा कार्तिकआ मा आंखो मा साब आङो बुजियाखै सना होनदों। मा साब आं बुजियाखै सना होनदों। बै अनजालिनिया नोंनाव साब जाफैयाखैबा आगै कार्तिक? अनजालिखौ बुंदों आरोना आनसाब खालामफिननानै ओमफ्राय भिडिअ नायनानै साब खालामफिननांगौ आरो होमबा प्लास जायो। प्लास जायाखैबा? ओमफ्राय जों अनजालि आगैया आब' ब्लु होलाय होनदों आरोना। होबाय आगै। ओमफ्राय जोंहा निकागमा मा होनदों? ए गार्ल रियेलि फ्रम मणिपुर इउ लुक सिमिलार बोला? अच्छा, मणिपुरी जैसे दिख रहा है क्या? ओमफ्राय जों कार्तिकआ मा बुंगौ? अनजालि सना नों हाबा जानाय ना जायाखै बुंहरदो आंनो होनबाय। कार्तिक आगैया अनजालि आगै नोंखौ सोंदों हाबा जानाय ना जायाखैनो। ओमफ्राय जोंहा हांमामिर ने क्या बोला? साबस्क्राइब खालामना होदोलै आब' आंनि चेनेलखौ होनदों। मा होनो आगै कमेन्ट हरनानै दोन भिडिअ नायनानै साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन आगै। आं दा हरगोन, बानाय हरफिनगोन आं दे, बे हरफिनगोन भिडिअ नायनानै खालामना हरफिनगोन आङो एलबि दोनबा। ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया बुंबाय नामा? अफिसियेल हाय होनदो। हाय अफिसियेल अनजालि आगैया आङो हाबा जानायसो कार्तिक होनबाय आरोना। ओमफ्राय जोंहा हांमाबिरा लाइक दान बोला? थेंक इउ हांमाबिर लाइक होनायनि थाखाय, लाइक देने के लिए। ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो? आब' नोंखौ दे आब' नोंखौ नङा दे अनजालिखौसो होनदो। आगै आं बुजिखादों, अनजालिनो खिथाहरदों आं। ओमफ्राय जोंहा अफिसियेला मा होनदों? हेल' होनदो, हेल'। ओमफ्राय जोंहा कार्तिक आगैया ए होनदों। ओमफ्राय जोंहा अफिसियेला आइ लाभ इउ बोला? ओमफ्राय बड'लेण्ड ओइ सना आङो पागल जाबाय आरो मानो जाखो बड'लेण्ड मानो जाखो? ओमफ्राय जोंहा सामिर नमस्ते बोला? नमस्ते, थैंक यू मेरी विश में आने के लिए। बडोलैंड कौन कौन है सबको थैंक यू मेरे विश में मुझे सपोर्ट करने के लिए। नमस्ते बोला? नमस्ते ऑफिशियला आई लव यू बोला? अच्छा, सेम टू यू। हेलो ऑफिशियल क्या बोला? हेलो आप कहाँ से हो बोला? जी मैं बङाइगाव से हूँ। ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगोन? आंनि जिउआव रावबो गैया नामा? सिंगेलैनो थांसिगोन नामा आंलाय होनदों आरोना जोंहा। मानो गैया जानो आगै, सिंगेलै मानो थांलाबायनो। ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगोन? हिट नुदोंलै नोंखौ होनदों। आदसा, हिट नुदोंलै नोंखौ।
आंखौनो नांदियाहाय उल्थासो थाबायना आंखाया फिसालानिफ्राय और ऑफिशियल क्या बोला आपको हम बिहार से देख अच्छा आपको हम बिहार से देख रहा है बोला अच्छा आप बिहार से हो क्या थैंक यू वेरी मच मेरे स्क्रीन में मुझे सपोर्ट करने के लिए इतना दूर से मतलब बिहार से मुझे देख रहा है थैंक यू दिल से थैंक यू सो मच ऑफिशियल ओमफ्राय जोंहा राजु हाय राजु गयारि हाय ओमफ्राय जोंहा गोजोननाय थाबाय आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय राजु कार्तिकआ माने जोंहा मालाय याराबो खामानि हारियावबो मालाय हारियाबो खामानि मावनो फैबा आङो सासेबो दासिमबो रावबो आइ लाभ इउ बुंथाराखै होनदों आरोना मालाय हारियावबो खामानि मावनो फैबाय आं सासेबो दासिमबो रावबो आइ लाभ इउ बुंथाराखै होनबाय आरो आदसा रावबो बुंथाराखै होनबा आगै जारलाहाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ सरं नहीं सरंगा नहीं अच्छा सरंगा नहीं होनबाय आरोना सरंगा नहीं किसको बोल रहा है बड'लेण्ड सरंगा नहीं मोजां रमेना मानखो हाय मेम बोला हाय ओमफ्राय थैंक यू मेरी दुश्मनी के लिए रोमेन यू आर फ्रॉम बोला फ्रॉम आसाम बङाइगाव रोमेन मोजां अफिसियला अके बोला ओमफ्राय जों बड'लेण्डआ बाजै खनसे किस खालामहर दे होमबा आयौ जारला मा किस खालामलाबायनो दै बड'लेण्ड बाजैजों माबाजों बिबो मा लिंदोंलाय नोङो र' बाजै लिंदोंना बिनानावजों नुबा थाव सोबाजागोनलाय आंहासो बड'लेण्ड ओमफ्राय ऑफिशियल आपका नाम क्या है बोला अच्छा मेरा नाम विश्व कवि है ऑफिशियल और कार्तिका मानखो नोंसानाव बैसागुआव बेरायनो थांगोनलै आब' होनदों जागोन दे आगै दे बेरायनो फैजायो कमेंट गाइस सपोर्ट करो बड'लेण्डआबो सोंबोबाय नामा बिनानाव दंना गैया आदसा बिनानावा दङमोन ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा कार्तिका मानखो हामालै बिदि गाइसमोन मोजां मेसेज हर मा किस बिहरनाय बेलाय होनबाय मतलब बिहार ऑफिशियल ने क्या बोला बिहार आओगी आप बोला अच्छा बिहार में कभी गया नहीं है लेकिन फिर कभी अगर टाइम मिलेगा तो आ जाऊंगी हेलो लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय जोंहा कार्तिका मा होनगोन दंबा आंनि सैया नोंनानावा
रावबो मोनला आब' नों नोंनानावा आंनिसो जाहाय होनबाय आरोना जाबाय होनबाय आरोना नोंगौना आगै कार्तिक ओमफ्राय जोंहा पंकज अजयता आओ आप बोला आप उसमें अजयता आ जाओ आप बोला अच्छा ओके पंकज ओमफ्राय कार्तिकआ मांखो जाबाय होनदों आरोना कार्तिकआ मांखो दिनहैनि फारा होनदों आरोना बड'लेण्डआ जोंहा बाबाय हा बाबायलां होनबाय आरोना मा बाबायलां जाखोब्रा बड'लेण्ड अफिसियेल मेरे पास आओ आप बोला मेरे पास आओ आप बोला अच्छा आपके पास आपके पास जाना है कार्तिकआ आंजों बिखौ रावबो मोनाना आब' नोंनानावखौ जाबाय आरोना कार्तिकआनो रावबो मोना ऑफिशियल आपकी बॉय हम हाँ मतलब आपकी बॉय हम है बोला ना आपकी बॉय अच्छा आपकी बॉय हम है बोला अच्छा ओमफ्राय जा बड'लेण्डआ मानखो लाना खारबा लाना खारबा थांगोननो मालिकखो लाना खारबा थांगोन ना नों बाजै होनबाय आइया लाना खारबा थांगोन ना नों बाजै होनबाय आइया आंखौसो सोंबाय नामाब्रा बेहालाय बड'लेण्डआलाय मा खारलाबायनोब्रा नोंनियासो गाबलाबायगोन होनबालाय बड'लेण्ड ओजा कार्तिकआ मा होनखो बिनि मोखां सोखां दोला होगोन आं होनदों आरोना आदसा बुंनानै ओमफ्राय जा कार्तिक आगैया जायनो सिख'ना लायो होनबाय जा कार्तिक आगैया सिख'ना लाग्राखौ मोखां दोला होजोबनोसै होनबा ओमफ्राय ऑफिशियली क्या बोला था नहीं हम बोला आपकी बॉय बॉयफ्रेंड बोला ना बॉयफ्रेंड है बोला बॉयफ्रेंड मैं तो मेरा कहाँ से बॉयफ्रेंड होगा ऑफिशियल मैं तो ऑलरेडी मैरिड हूँ ऑलरेडी मैरिड है मैं और बड'लेण्डआ मा होनखो आङो नोंनि बिनानावखौ नांला नोंखौसो नांगौ जाबाय आरोना आदसा आंखौसो नांसिनो हा होमबा बड'लेण्ड जारलासो नोंजोंबो
रायजा बड'लेण्डआ मा होनगोन समायनाथारलै होनदो आरोना समायना खाथि आगैया बड'लेण्ड नोङो बाजैखौ लाना खारबा बोरै जानो बाजै बाजै बायदि बिउटिफुलजों आदसा नुनाय नङा माथो नों लाना खारबा दे आदसा बाजै बायदि बिउटिफुल नुनाय नङा नों लाना खारबा नंगौ नामा आगै ओमफ्राय जोंहा अफिसियेला मा होनखो क्या बोला मेरिट मिस्टर हेलो बोला मतलब बोला ना मेरिट मतलब पूछा मेरिट मतलब बोला ना ऑफिशियल और मिस्टर हेलो बोला मिस्टर ने हेलो बोला ओमफ्राय लकपिसा मा खालामदों आब' फ्रम पाठसाला होनदों आगै आङो नै मा होनो एलबिसो होदोंमोन आरोना दसे रायलायदों लकपिस ओमफ्राय फ्रम आदसा पाठसालानि आरो नोङो ने थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय पाठसालानिफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा खाथि आगैया आङो आंनि आब'खौ लाना खारनो होआलै होनदो जा खाथिगा मोजां लकपिसामोन माइरं सय आब' अबेनि नों होनदों आरोना आगै आङो माबा बङाइगावनि ओमफ्राय जोंहा अफिसियेला मा होनखो आप मेरा भाभिजी हो बोला हाँ जी मैं आपका भाभिजी हो आप मेरे देवर जी है ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन आब'नि बिनानावा आंनि जाखासिगोन बैसागोआवनो लायनोसै आंना आब' सना नोंना नावखौ होनबाय जागैया ओमफ्राय जोंहा आंबो BPFसो आदसा मा सना फुदुंलाय दे मा सना फुदुंलाय दे आंबो BPF थेंक इउ आंबो सना BPF आंनि लुसनाव फैनायनि थाखाय मा सना रोजा बड'लेण्डआ मा होनगोन दे बाजै खनसे मिनिस्लुदो गोदैनो होनदो आरोना मिनिनाया गोदैबो थायो नामाब्रा बड'लेण्ड ओमफ्राय अच्छा अमित देवबर्मा मा खबर बिके तुम्ही याद आ रहा है बोला अच्छा अमित थैंक यू वेरी मच मेरे एलबीसी में आने के लिए खबरा मोजां आंनिया और मुझे याद आने के लिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय जों अफिसियेल आदसा मोजां खाथि आगैया मा होनगोन नोंखौ होनदों बियो फुदुंलाय दे होनना होनदों आं ओंखायनोथ' सना ओंखायनोथ' बारा बुजाखै सोरमोनथाय ओमफ्राय जों बड'लेण्डआव मा होनखो बाजै लाजिय' नोंलाय होनदों आरोना
लाजियो नोंलाय थांखो आंनासो खमोना बाजै लाजियो नोंलाय होनबाय आदसा लाजियाखैलै बड'लेण्ड ओमफ्राय जों मिस्टारा मानखौ हेलौ होनबाय हेलौ मिस्टार मोजां खाथि गैया आङो होनदों मोजां मेसेज हर होनदों आरो आसा खाथिया गैया ओमफ्राय सोरमोन अफिसियेला मी फॉलो करो बोला अच्छा मी फॉलो करो अच्छा जी ऑफिस लमन का आपकी इंस्टाग्राम आईडी की नाम क्या है बोला अच्छा इंस्टाग्राम आईडी विश्व को भी जो मेरा नाम है यही है मी फॉलो करो इंस्टाग्राम आईडी और अमित ने क्या बोला सडनली मुझे गुवाहाटी आना बता हाँ आना बता आना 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 बता अभी मैं गुवाहाटी में हूँ अच्छा कल आवास कल वापस त्रिपुरा जा रहा हो बोला अच्छा गुवाहाटी में कल वापस जाऊंगी मतलब कल त्रिपुरा वापस जाऊंगी ना ओमफ्राय जा खाथिया गैया मा किस बिलाइ फुदुंलाय होलाय नोंसोर होनदों आरोना खाथिया गैया ओमफ्राय जा सुजाल फै बड'लेण्डआ गैया दे नाम्बारखौ हरलायदो बाजै सना होनदों आरोना आदसा नाम्बारखौसो हरलायदो जाबावबाय बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा मिस्टारा आंबो अनलाइन दं जादौ जाबाय आदसा मिस्टार इन्डिया ओमफ्राय जों अमिता हा बोला आदसा ऑफिशियल बाय भाभी जी बोला बाय देबरजी बाय खाथिगा मांगो आब' सना खबरफोरा बोरै नोंना होनदोंना आंना खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै खाथि दे लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालामदो कमेन्ट berani menanya ada sana tinta Berdua mang gemakis kalam tahu untau yang bazai darana masa ओमफ्राय जोंहा आलि
Ashraf Ali ना, अशरफ अली ऐसे थेंक यू मेरे लिस्ट माने के लिए खाथिया जमानखौ नोंखौ नायबाय थानो लुबैयोलै नोंखौ आं होनदों आरोना नायबाय थानो लुबैयोलै नोंखौ आं होनदों खाथिया गैया सोरखौ होनखो अमित ने क्या बोला राडिस राडिसन रेडिसन ब्लू होटल हाँ ब्लू होटल में थे अभी बोला अच्छा रेडिसन ब्लू होटल में अभी बोला अच्छा मतलब वापस जाऊंगी अरे गुवाहाटी में कितना दिन हो गया उम्मीद देव वर्मा ओमफ्राय जा बड'लेण्ड ना मा होनखो राजा जानो रोङा नोङो बाजै जिउ रागा जानो रोङा नों बाजै जिउ होनदों आरोना रागा जानो रोङो ओमफ्राय बोरै मा होनो बोरै जोंलाबायबावनो बड'लेण्ड ओमफ्राय जा अमिता मा होनखो सेटारडे को आया था बोला अच्छा सैटरडे एक हफ्ता हाँ सैटरडे हाँ सैटरडे संडे आज मंडे है 2 दिन 2 दिन मतलब एक दिन 2 दिन हो गया ना 2 दिन अमित वर्मा हाँ बोला अच्छा बङाइगांव में नहीं आएगा अमित टिकट काट लिया क्या जाने का टिकट वापस जाने का टिकट अच्छा कार्तिका जामानदों नोंनि खाफाला फिसा सिन्दुर हा थुनायजों जा समायना नुदों आरो नोंनि रिजि आच्छा हाथाय मिनिस्लुनाय नोंनि मोखां थाय फिसा मेगन आच्छा नंगौ नामा कार्तिक आगै ओमफ्राय जों अमित देवबर्मा माने टिकेट ले लिया बोला अच्छा टिकेट ले लिया ओइ खिरखिखैजा माबा दानगासिनो बोरैबानो सान्दुं माबायोना सान्दुं नाङोना ओंखायनो माबोरैबा मोदानदों और अमित देवबर्मन क्या बोला दिसंबर को आएगा बोला अच्छा दिसंबर को और भी आएगा ओके ठीक है अमित ओमफ्राय कार्तिका मा होनखो नोंनानावखौ आंनो हरमारगोन गेदेरफोर होनदों आरोना ए बिनानावखौ आङो बोरै मा होनो आं मोनथिला आरो आगै गावनि गोसोसो कार्तिक आगै
बड'लेण्डआ मा होनखो आङो दोनथ'बाय दे जिउ होनदों दे बड'लेण्ड दे उमेदा मा होनगोन तुम टेक्स्ट किया है रिप्लाई अच्छा नहीं किया इसलिए वापस आ रहा हूँ बोला मैंने रिप्लाई नहीं दिया वो ठीक है लेकिन थोड़ा मैं बिजी था बिजी फिर भी कॉल कर सकती थी अच्छा एक दिन आपने कॉल किया था कार्तिका मानखो आङो लांथारगोनलै आब' सना गेदेरफोर होनदों लांथारगोन बावसो नामाब्रा आगै खाथियाव माखो नों मा जेबो बुंला होनबाय आइया मा बुंबावनो आङो आगै मजा मेरा मन कर कंपनी की कुछ काम के लिए आया था अच्छा ऐसे ही बोला था तुम दिसंबर को घूमने आ रहा हूँ बोला अच्छा ओके ओके उम्मीद किस काम के लिए आया था ओके मजा खाथिया मांगो गैयानो खोमा होनदों आरोना आदसा बिनानावबोसो दंना गैया दाउट जाबावबाय होनबा आगै नोङो मजा खाथिया मानगो आंखौ थगायदों नों होनदों थगायाखै आगै बिनानाव दङ सासे दङ मानो थगायलाबायनो आरोना आगै नोंखौलाय ओइ बाबा खाथिया मानगोन नोङो बिखौ लाफालै मालाबा लाइभआव नोंजों लोगो होनदों आरोना थानोनो नागिरा माथो लाबाबो मालाबा लाफागोराव थागोन ना थाया ओमफ्राय जोंहा ओ एम थैंक यू मेरे विश माने के लिए और कार्तिका मानखो आं नायनो लुबैदों होनदों आदसा नों नायनो लुबैदों आरोना भिडिअ'आवनो नुगोन दा भिडिअ' नायबा नुगोन
ओमफ्राय जोंहा परि फैदों आरोना हेल' हेल' होनदों हेल' परि फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन सानदे खालि लाफा होनदों सानदे खालि आरोना मा फरायगासिनो दं नोङो कार्तिक आगै प्रिया ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो मा खबर फ्रेन्ड सना होनदों खबरा मोजां आंनिया फ्रेन्ड नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा प्रसान ना मा लिरखोलै सुनील है प्रशांत थैंक यू मेरी शिवानी के लिए फुसौ दो Korea like that Verna. Thank you for your friend. Please प्रसन्न मा होनगो रनाल्डो कार्तिकआ मा होनखो दं आरो बियो भिडिअ दं होनदों ना दं आरो बियो भिडिअआव दं होनदों दंथ' आरो ओमफ्राय प्रसन्नआ मा होनखो रनाल्ड' ओमफ्राय जासिरा मा होनखो मा ओइ बाबा फिसा होलाय बाबा साउन्ड बारा जाबाय बाबा मा बाजैयाव उन्दुआ नामा मा बाजैया सानसौफुनि ओंखाम संना जाबायना होनदों जाखांबाय आङो ओंखाम ओमफ्राय मोनाबिलिनि ओंखाम संना सम जानोसै माथो होनदों आइया दानो मोनाबिलिनि ओंखाम जानोसै होनबा प्रसान्त मोनखो रनाल्ड' प्रसान्त लिखारि कार्तिकआ मा होनखो पिअ पास कलेजाव पिअ पास थांगासिनो आरो नामा ना आगै नोङो ओमफ्राय जोंहा परिया मा होनदों दं मोजांथ' आंनाबो होनदोंना दे फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो पिअ पास होनदों नामा कार्तिक आगै होनदों पिअ पासनो कार्तिक आगैया ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो बेनिफ्राय आङो खारला मा लिरखो बेनिफ्राय आङो केरेलायावसो खामानि मावदों फैयो एबारल'सो थांगोन होनदों एबारल'सो थांगोन होनदों केरेलायावसो थायो होमबा नोङो कार्तिक केरेलायावसो खामानि मावदों फैयो होनदों मोजां कार्तिक आगैया न'आव होनदों न'आव फैगोन आरोना एबार दे मोजां फरिया मा खबर कार्तिक आगै सोंबाय जोंहा फरिया मोजां कार्तिकआ माथो आंनि आब' सनायानो फैबाय होनदों माथो आंनि आब' सनायानो फैबाय होनबाय कार्तिकआ ओमफ्राय जोंहा कार्तिकआ दंलै होनदों कार्तिकआ दंलै होनबाय ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो बबेनि कार्तिक आगै सना होनबाय आंहाबो सोंबावबाय बबेनिनो फरिया सोंबाय कार्तिक परि आङो बाक्सानि होनदों आरोना बाक्सानिनो कार्तिकआ आब' सना होनहरबाय आरोना ओमफ्राय परिया होनदों
फरियाजा हा हा मिनिबाय फरिया माखौ मिनिहरबायहाय हनै फरिफ्रेना मा खाथिदों आंखो बे आब'ना बिनानावखौ बिथाबबाय दं आं होनबाय आगैया बे आब'नाव बिनानावखौ बिथाबबाय दं आं होनदों कार्तिकआ माथो हरानो आंनो होनदों माथो हरानो आंनो होनदों ओमफ्राय जोंहा बेन केन्डि इउ नट नेपालि बोला मेरा यू नॉट नेपाली मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनखो बिकि ब्लग आंनि चेनेलखौबो खालामना जा मालिक मामा प्रमसन खालामना होबाय सनान लाबायखौ रायहोलाय मोजा फोरिया मा होनखो कार्तिक नोङो सोरखौ फसायखो बुंदोंमोनलाय होनदों जोंहा फोरिफ्रेना सोरखौ फसायदों बुंदोंमोनलायनो ओमफ्राय कार्तिकआ मा होनदों जा आङो हारसिंनो मिनिना थैसिगोन आब' सना होनबाय हारसिंनो माखौबा मिनिबाय होनदोंलै कार्तिकआ आगैया माखौ फरियाबो मिनिहरबाय नै सानैजों आदसा सिनायलायबायसो खोमा होमबालाय नोंसोरो ओमफ्राय जोंहा रामसिंआ मा होनखो लाभ इउ बेबि होनदों राम सिंह थैंक यू मेरी विश बनाने के लिए राम सिंह मानखो आंहा बिनानावबो गैया बिब'बो गैजायाहाय आगै सना होनदों जाफुरिया बिनानावबो गैया बिब'बो गैया आरो मोजा रामा मा होनखो कहाँ से हो जी बोला अच्छा जी मैं बङाइगाव से हूँ बङाइगाव आसाम से हूँ परिया मा होनखो जोंहा मिस्टार आगै सापर्ट खालामदो दे अननानै होनदों ना मिस्टार आगै सापर्ट खालामदो दे अननानै होनदों ओमफ्राय जोंहा रामसिंआ मा होनखो तिमी नेपाली हो बोला अच्छा मैं नेपाली नहीं हूँ बोडो हूँ बोडो कार्तिकआ मा होनखो परि बसुमतारी आब' सनाखौ लाना खारनो खारनो नागिरगासिनो र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो ब्लु हो फ्रेन्ड ब्लु होबाय आं फरि कार्तिकआ ओमफ्राय जोंहा परियाबो मिनिबाय आंनोलाय होला होनदों जोंहा आदसा नोंनोबो नांगौ होनबा मामोनलाय बेयो कार्तिक हरबाय आं कार्तिक आगै नोंनोबो हरबाय दै ओमफ्राय जोंहा आंनोलाय सना होनबाय राम सिंह ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो बाबु सना आयु बिब'खौनो होनबाय ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो हा हा मिनिबाय बिब'खौनो
ओमफ्राय फरिया मानगो रामसिं मबाइल टिमि फरिया टिमिको मन परासु होना हार देरिया रामसिं मजा रामसिंगा पड़ी टीमी कहा देखी हो देखी हो बोला रामसिंग और कार्तिक मन के बिना नावखौ खावनाबाबो लायथार गोनां गाइसमोन सोर लोगो जागोन बुंहरदो जाबाय जा खाथियालाया ओमफ्राय जा परिया मागो रामसिंग मयलाल नेपाली हा बोला ओमफ्राय जा फरिया मानगो सोरनि बिनानावखौ खावनो नागिरखो बाल ओमफ्राय जा फरिया रेना ओमफ्राय जा कार्तिका मानगो फरि आब' नोंना लाइफ फैना नोंबो लाइफ फैना नोंबो होनदों लाइफ फैना नोंबो होनदों खोमा कार्तिका ओमफ्राय जा रामसिंआ मोनगो टाइम र फिक्सार कहा सा सल्टीनी चन्नी पनी में लिखा है क्या रामसिंह Podía Temperia minor bale ja podía ha minor ya podía hasa udah deh lo udah baba ini mulai ओमफ्राय जा मा होनखो बाबु होनबाय जा परिया मा कार्तिका जालांगोन दिनहै बिनानावखौनो दायो बेनि बिनानावखौनो दायो लिभ होबाय आच्छा लिभ होबाय लाइभ होबाय थानाय आच्छा बिनि बिनानावखौनो दायो लाइभ होबाय थानायनि बिनानावखौनो खावगोन आं होनदों आच्छा लाइभ होबाय थानायनि बिनानावखौसो खावगोन होनदोंनो ओमफ्राय फरियामान गोजा एलबि होथ'वाखै आं होनदों एलबि होथ'वाखै होनदों ओमफ्राय जा कार्तिक मोनगोन नोंसोरो लोगोल' जा आंजों लोगोसो जाबावनांगौ आरोना लोगोल' जा जाबावबाय ए दं जानो मा फुटखौ सिनायबावगासैलै फ्रेन्ड बिनानाव होनदों आरोना ए दं जानो फ्रेन्ड बिनानाव होनदों बिनानाव गैयालै बिनानाव गैया कार्तिका गै ओमफ्राय जा फरिया मांगो ए दं जानो ओमफ्राय कार्तिका नोङो उन्दुनो ओंखारबायदों आंखौ आं उन्दुनो ओंखारदों सोरि आंहा मा होनो
नोंखौसो गैया होनफ्रांलायलांबाय बिनानाव दङ बोरै सासे बिनानाव सासे दङ ओमफ्राय जोंहा बोरिया मा होनखो आङो जाया बिदियाव बाबु होनबाय आं जाया बिदियाव बाबु होनदो जोंहा बोरिया बिदियाव जाथारनाय नङानो बोरिया जोंहा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो आंखौ थगायथारबाय होनदो आरोना थगायथारबाय बावसो जाबाय आङो ओमफ्राय कार्तिकआ जा फोरि होनबाय फोरिया मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा फोरिया माला फैगोन न'आव बाबु होनदों आरोना ओमफ्राय कार्तिकआ लोगो गैयालै मानो लोगो गैयालै मानो होनदों आरोना लोगोआ लोगो गैयालै मानो होनबाय ओमफ्राय कार्तिकआ अइ सना होनदों अइ सना लोगो गैयालै लोगो गैया आरो जोंहा कार्तिकआ आङो एप्रिलाव थांगोन होनदों आरोना एप्रिल फेब्रुवारि मार्च एप्रिल हाब गोबाव दंबावो माथो होनबा ओमफ्राय कार्तिकआ न'आव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया एप्रिलावसो होनदों एप्रिलाव खथ्थ' गोबाव दंबावोथ' आरो जा अनिरामा हाय बाजै मा खबर होनदों हाय अनिराम आंनिया खबरा मोजां नोंनियालाय माबोरै थेंकिउ आंनि बिसा फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बुरिया मा होनखो एप्रिलाव बानामा एप्रिल बानामा बिदिसो आदसा आगै सना होनदों जोंहा बोरिया एप्रिल बानामा बिदिसो होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा आनिराम बबेनि जाखो होनदों बाजैनो होनदों आरो आं मा होनो बङाइगावनि अनिराम आगै मोजां कार्तिकआ बिखौसो लाबोनोसै जाय गाखौनो आंनि बागाव मा जाखो बेलाय मा जायगा जाखो बेलाय बेखौसो आदसा लाहैनोसै जायगाखौनो आंनि बेयाव होनदों आरोना मोजां फरिया मा होनखो हेल' बला बोरिया दे लाफैदो आगै सना होनबाय जा अनिरामा मा होनखो साबसक्राइब खालामनोसै बाजै गाज्रि मोनाबोला होनबाय गाज्रि मोना मानो खालामनो माबा सरि साब खालामनायखौ मानो गाज्रि मोननो खालामदो अनिराम साब खालामदो लाइक खालामदो मोजां कार्तिकआ मा होनखो आंनि चेनेल कमेन्ट खालाम होनदो आंनि चेनेलाव कमेन्ट खालाम होनबाय जोंहा कार्तिकआ ओमफ्राय जोंहा आंनि चेनेलाव कमेन्ट खालाम होनबा कार्तिकआ फोरिया जोंहा बाइक बुंदों बियो फ्रेन्ड होनदों आदसा बाइक आदसा फैनानै आंलाय माखौ लाफैनो आंलाय बेलेगसो सानदोंमोन दे ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो हार्ट हरबाय ओमफ्राय जोंहा फोरिया हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा बिपिया हाय होनदों हाय बिपि आगै ओमफ्राय जोंहा बिपिया मा खबर होनदों खबरा मोजां आगै ओमफ्राय
सानसुमा बसुमतारिया हेलौ आब' होनदों हेलौ आगै ओमफ्राय बिपरा मा 24 लाइक दोनबाय थेंकिउ आगै 24 लाइक दोन खालामनायनि थाखाय कार्तिका माखौ फोरि आबौआसो फुजि आबौआसो फुजि मोनसैलै आब' सं नों आदसा आब' सना नों होनदों आरोना फरियासो बुजिदों आरो फरि आब'आसो फोरि आब'आसो बुजि मोनसैलै आब' सना नों बुजिया जाबाय आरो ओमफ्राय दा ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो ब्लु होलाय होनदों आरोना बिपि आगै होबाय दै ओमफ्राय जोंहा फोरिया बिदि नायबाय ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो ओंखाम जाबाय ना जायाखै होनदों ओंखाम जाखांबाय आगै जा अनिरामा मा होनखो बङाइगाव मा गामिनि जाखो बाजै होनदों आदसा जोङो मा होनो बङाइगाव टाउनाव अनिराम आगै ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो अथाबाय जोंहा फ्रेन्डआ ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो फोरि जयेन मि होनबाय आरोना जयेन जानोनो फोरि बिपिजों बिपि क्रिपसन ना ओमफ्राय जोंहा सानसुमाया मा होनदों बहानि नों आब' होनदों आङो मा होनो बङाइगाव आगै ओमफ्राय नोंनिया सोरनि कमेन्ट थालांखो आदसा ओमफ्राय जोंहा बिपि आगैया निउ चेनेल जयेन मि प्लिज होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया अनिराम आंजोंबो लोगो जादो दे आगै सना होनदों अनिराम फोरिजों लोगो जानोनो जोंहा ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो अके फोरि होनदों बिपिया मा होनखो थेंकिउ होनदों ओमफ्राय जोंहा फोरिया बिपि अके र' दसे होनदों आरोना फोरिया ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो अके होनदों जोंहा अनजालि आगैयानो आंलाय आब'खौ दोनबायसो सानदोंमोन ए आगै आङो दोननानै ओंखाम जानानै गोदान होफिनदों आं अनजालि आगै ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना मा ओंख्रि जानायमोन ओंख्रिया आंखौ सोंदों आगै ओंख्रिया माबा आरो जोगोनार ओमफ्राय आरो मा होनोमोन नाजों थाइगिर रोसि ओमफ्राय आरो नायानो फ्रायबावमोन ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो बिपि आगै बहा कमेन्ट हरनांगौ जाखो माथो भिडिअ गैया होनदों बिपि ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो दङ फोरि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ अनजालि आब' सना बहा थांनायमोन होनदों अनजालि आब' सना बहा थांनायमोन होनदों ओजोंहा बिपिया मा होनखो 19था भिडिअ दं होनदों आदसा 19था भिडिअ दंनो माथो गैया आदसा सर्टआव थुनांगौ सर्ट भिडिअसो दं भिडिअनिफ्राय सर्ट भिडिअआव थुबासो ओंखारो आरो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो बिपि कमेन्ट चेक खालाम दे होनदों कमेन्ट चेक खालामनोनो बिपि आगै ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो सान्दुङा मा नांखोब्रा मेगनावलाय आङो खर' गरम जादों भिडिअ'आनो आदसा आपल'ड होबाबो थाया वाइटियाव आदसा इयाव जाहैयाखै आरोना ट्रिम जाबाय आदसा ट्रिम जाबाय थादों बेखायनो बानायदोंमोन जाया दाबो बानायबाबो होनदों आदसा दाबो जायाखै होनबा आरोना मानो जायाखैलाय दा मा जादोंलाय
ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनदों अके होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा डेटा डाटा हाय भाभी आई एम फ्रॉम आसाम इंडिया बोला अच्छा आप आसाम इंडिया से हो थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए डाटा ओमफ्राय जोंहा माहिया मा होनदों हेलौ आब' सना होनदों हेलौ आगै माहि अनजालि आगै आब'ना मन जाबाय नामा होनदों जाथ'वाखै आगै WT नांबावगौ अनजालि आगै WT आनो फुरा जायाखैना ओमफ्राय जोंहा कार्तिका मा होनगोन आङो नायग्राल' जानोसै मबाइला चार्ज गैलिला होनबाय दे कार्तिक आगै एथ' गोबाव सापर्ट होबाय मबाइलाथ' चार्जआ थाखानाय नंखाया सान्दुङा माबायदि मोदान होरा ओमफ्राय जोंहा माख्रा मा होनखो बाजै सना बेसेबां गोबावनि उनाव नुदों नोंखौ आदाया न'आव फैयाखै नामा होनदों न'आव फैथ'वाखै नोंदाया माने फैनोसो नागिरदों आरो ना माख्रा आगै ओमफ्राय मा थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि इलबुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा माहिया मा होनदों लाइक दाना बुंदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै आंनि इलबुसनाव फैनायनि थाखाय जा माहिया मा होनखो मा ओंख्रि जानाय आब' बिकि होनदों ओंख्रिया माबामोन आरो आगै जोगोनारबो ओमफ्राय थाइगिरजों ना ओमफ्राय नायानो फ्रायमोन आरोना मोनसे दोनदोंमोन ओमफ्राय परिया मा होनखो आंनाबो बिदिनो जादोंमोन खनसे अनजालि उनावसो जाबाय माबा माबि थुनानैसो होनदों जोंहा फोरिनायाबो बिदिनो जादोंमोन अनजालि उनावसो जादों माबा माबि थुनानैसो ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनदों अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आगै माहिया हार्ट हरबाय थेंक इउ लाबाय माहि दैमारि गोजोननाय थाबाय माहिया बिदि नायबाय आरो ना जा अनिरामा फोरि बाजै होनदों ओमफ्राय जोंहा माहिया मा ओमफ्राय जोंहा बिपि आगैया मा होनखो फोरि नोङो मा गामिनि होनदों फोरि नोङो मा गामिनिनो बिपि सोंदों जा माहिया मा होनखो हेल' बला फोरिया मा होनखो अनिमा आगै सना बबेनि जाखो होनदों अनिमा आगै सना बबेनि जाखो होनदों फोरिया ओमफ्राय बिपिया मा होनदों अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आगै फोरिया मा होनखो सनितपुरनि होनदों आरोना सनितपुरनि जिया मा होनखो दाबो दं आयु फैलायबाय दं आयु दाउलेबा होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो आं रोङिया आं रङिया खामारगावनिसो होनदों आरोना रङिया ओमफ्राय जोंहा अनिराम मा होनखो बाजैनि बाजै बाजालिनि बाजै नोंलाय बबेनि जाखो फोरि बाजै आं बिजलिनि बाजै ओमफ्राय नोंलाय बबेनि जाखो फोरि बाजै होनदों आरोना अनिरामा ओजों बिपिया मा होनखो अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय फोरिया बिब्दि आगै बिदि आगै कमेन्ट सेक बिपि आगै कमेन्ट सेक खालामदे थांदो ना थाङाखै थाइ होनदों थांदोंना थाङाखै दा कमेन्ट सेक खालाम थिनदों बिपि आगै फोरिया ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो फैदों फोरि होनदों थांबायनो फोरि ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो अन होनबाय थेंक इउ फोरिया जोंहा बिपि दे होनबाय आरोना जोंहा बिपिया मा होनखो होनदों फोरिया अनिमा आगै सना आङो सनितपुरनिसो होनदों ओमफ्राय सनितपुर जों अनिरामा मा होनखो बाजै ना आदाया दिफेन्सआव जब मावो होनदों दिफेन्सआव जब मावो अनिराम आगै ओमफ्राय जों अनिरामा मा होनदों सनितपुर जिल्लायाव हादान लागोनलै फोरि बाजै होनदों
ओमफ्राय जोंहा बिपि आगैया अन दाना थेंक इउ अन थानायनि थाखाय बिपि आगै ओइ बाबा प्लिज उन्दुदोलाय प्रिया रुख'आ टाइमा जाला मोजाफोरिया मा होनदों हादान नङाहाय टाउनालाय जोंनिया थांलाय जोंनियाहाय फाय बरियाखा जायगाया होनदों आरोना थांलाय जोंनियाहाय फाय बरियाखा जायगाया हा होनदों फोरिया ओमफ्राय जाफोरिया आं थांथ'नो नि दे सनाफोर होनदों ओमफ्राय जाफोरिया मा होनदों आंना एमबि जोबथारनोसै होनबाय दे फ्रेन्ड फोरि मोजां मिस्टारा हेलौ होनदों मिस्टारा हा मिनिदों मिस्टारा खाना खा लिया क्या बोला हा खा लिया खाना मोजां बिपिया मा होनगौ अन थेंक इउ आगै जा मिस्टारा क्या सब्जी खाया है बोला सब्जी क्या बोलते हैं पामकिन और मछली फ्राई ओमफ्राय जोंहा फोरिया हा मिनिबाय अनिरा मा होनखो जोंहा हटस्पट लादो ब्रा फोरि बाजै होनदों हटस्पट लानो थिनबाय फोरि रंजालिया गैया आंना दै गुगोलनिफ्राय जिमाइल फैदों मानोथाय बुजियासै आं होनदों आंना दै गुगोलनिफ्राय जिमाइल फैदों मानो बुजियासै आं होनदों मा होनो सोरबा एसे इउटुब माबाफोरनि नाम्बार गैया नामा अनजालि आगै ओमफ्राय खाथि आगैया मा होनखो आं फन रायलायदोंमोन सनामोन होनदों ओमफ्राय जाफोरिया मा होनखो हासबेन्ड गैया नङाबाथ' हरसेबाबो थानो हायो आंनि एसे ना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आपका सब्जी मिठाई दो आपका सब्जी मिठाई ओके अनजालिया मा होनखो गथ'फोरा थानायखायसो जादों नामाथाय होनदों गथ'फोर थानायखायसो जादों नामाथाय होनदों बिदिबा भिडिअ'आव गथ'फोर दं नामा अनजालि आगैनिया ओमफ्राय जोंहा बिपि एबा मा होनगोन मिस्टार एम आर आच्छा मिस्टारखौनो होनदों ना रसान मिस्टार रसान बीके डान फ्रेंड बोला ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो गार्लफ्रेन्डजों नामा कार्तिक होनदों गार्लफ्रेन्डजों नामा होनो कार्तिक आगै थ' अनजाला मा होनखो हासबेन्डआलाय बहा थांदों फोरि बाजै होनदों अनिरामा मोजां आराम होनदों हेल' इभिनिं आब' होनदों हेल' इभिनिं आगै ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो जयेन कर दिया रिसान बोला रसन मतलब मिस्टार ना ओमफ्राय बिपिया मा होनदों जागैया बिके दान बोला आरा मा होनखो जोंहा
मिस्टर आपसे बीपी ने मतलब ज्वाइन कर दिया है बोला। ओमफ्राय जा आरा मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ आर ब्लग। ओमफ्राय जा बिपिया मा होनखो कमेन्ट चेक बोला फोरिया मा होनखो डिउटियावसो दं होनदों। अनिरामा जोंहा मा खबर अनजालि बाजै होनदों। अनजालिया मा होनखो मायाव मायाव थुनाय फोरि खोन्थालाय होनदों आरोना। फोरि मायाव मायाव थुनाय मोननो। ओमफ्राय जोंहा बिपिया मा होनखो ऑल गाइस बाय बोला। मिस्टारा मा होनखो आपका सब्जी मिटा हे रे बोला हा रे हाजी मिस्टार। ओमफ्राय जा आरा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' दिनै होनदों। ओंख्रिया जोंना जोगोनार ना फ्राय नाजों थाइगिरमोन आगै। कार्तिका मेसेज दानबाय। अनो अनिरामनो गियाबो मा जब मावो फोरि बाजै नोंना हासबेन्डआ सोंदो आरोना। ओमफ्राय जोंहा मिस्टारा हा हा। ओमफ्राय जों बिपे बाय आब' होनदों बाय आगै फोरिया जोंहा अनजालि नोंनि नेटखौ बन्द' खालामना गुबुननि हटस्पट लाना ट्राइ नायलाय खनसे होनदों। अनजालि आगै खोनादों दा? नोंनि नेटखौ अफ खालामनानै सोरनिबा हटस्पट लानानै ट्राइ खालाम थिनदों फोरिया। जा कार्तिकआ लोगोफोर जागोन होनदों। ओमफ्राय जा फोरिया मा होनखो अनजालि आंना बिदिजों भिडिअ आपल'ड जादोंमोन होनदों। आदसा फोरिनिया बिदिजों जादोंमोन अनजालि आगै। मजा अमित ने क्या बोला बोलो फाल नेपाली हैं बेलपाल नेपाली। ओमफ्राय जा फोरिया मा होनदों अनिराम फिसा जब मावो हाय आगै सना होनदों। कार्तिकआ आङो खोनासंबाय थादों दै नोंसिनि रायलायनायखौ आं उन्दुना दं सनाफोर होनदों आरोना। दसे आरोना सनाफोर। जिगयारिया मा ओंख्रि जाखोहाय आब' होनदों। ओंख्रिया मा होनो जोगोनारमोन आगै ओमफ्राय ना। ओमफ्राय जोंहा अमित देबबर मा किया बोला आई लव इउ बीके बोला अच्छा अके थेंक इउ सेम टु इउ अमित देबबरमा। अनिरामा मा होनखो जोंनाबो फिसा जबसोलै होनबाय आरोना अनिरामा। अनजालिया मा होनखो फोरि आंना भिडिअ आपल'ड जाबाय खिन्थु वाइटि आवसो जायाखै आंना होनदो। वाइटि स्टुडिअ'आवसो जायाखै आरो। ओमफ्राय जों मा होनखो जिगयारिया मा होनखो आब' बहानि मोनलाय हो आब' होनबाय। आदसा आंखौसो सोंबायदांहाय। आङो मा होनो बङाइगाव आगै जिगयारि। ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो आंबो बावगारबाय मा थुनायमोनथाय अनजालि आगै होनदों। ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो नों सोरखौबा थिनदो दे जिमेलाव थांनांगौ जायो होनदों। मोजां अनजालिया नोंगौ नामा फोरि होनदों। ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो अनजालि आङो मबाइल मोनबालाय हागौमोन नायै होनदों। ओमफ्राय जोंहा बिबारा बिके मा खबर सिस्टार होनदों। खबरा मोजां आंनिया बिबार नार्जारि सिस्टार। ओमफ्राय लाइक दान सिस्टार होनबाय थेंक इउ सिस्टार गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन लाइक दान। ओमफ्राय जोंहा बिबारिया अनजालि मा खबर
मा खबर सिस्टार होनदों आरोना ओमफ्राय फोरिया आं थांबाय सना होनबाय आरोना मोजां बिबारिया फोरि मोजां ना आगै होनदों गितिका थेंक इउ गितिका लाइक दानसना होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गितिका बसुमतारी मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना ओंख्रिया माबामोन मा होनो जोगोनार ओमफ्रायो ना फ्रायमोन आरोना गितिका ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बीके ब्लग आपका हा गान का नाम क्या है रे गाँव का नाम क्या है रे बोला गाँव का नाम जी मैं बङाइगांव में रहती हूँ रे मिस्टार ओमफ्राय जोंहा गितिकाया हार्ट हरबाय थेंक इउ जोंहा फोरिया बिबारि सना मोजांथ' दासान्दि होनदों ओमफ्राय जोंहा अनजालिया दं आब' बिबारि बिदिनो होनदों ओमफ्राय जोंहा बिबारि आगैया गिति ओंखि होननानै मिनिहरबाय मिनिना थैनोसै दिनहै होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा बम ठाकुर हेलो नेपाली हो आप बोला जी मैं नेपाली नहीं हो बड' हो ओमफ्राय जों अनिरामा मा होनखो फोरि बाजै थांनो नाङा होनदों जोंहा अनिरामा जोंहा गितिया फोरि सना होननानै गाबहरदों ओमफ्राय जोंहा फोरिया आगै दा बुं बिबारि सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो मिस्टार मोजां ना फंबाय होनदों आदसा मिस्टाराबो बर'सो नामाब्रा होमबा ने गितिकाया मा होनखो जोंहा बिबारि ओंथि मिनिबाय थादो हा हा होनदो बिबारि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गितिका बसुमतारी हा हा कमल रिप्लाय सम बटर अरे फोरिया मा होनखो जोंहा फोरि मा बुंनांगौ हा हा होनदों ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो अनिराम सनायानो लाखिगासिनो हा हा होनदों अनिराम सोरनिबा कमेन्ट थाबोबाय खोमा हाबनानै तेरा गितिका गैया मिस्टार होननानै मिनिहरदों ओमफ्राय जोंहा गितिका बसुमतारी ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो फ्रेन्ड बुं बिबार सना हा हा होनदों ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनखो गिथि ओंखि दे मेंबाय आंबो हा हा होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा हेल' होनदों मिस्टार होनदों अनिरामा दसे थाथ'रे फोरि बाजै होनदों बिबारिया मा होनखो जोंहा फोरि अके सना फ्रेन्ड होनदों गितिकाया मा होनखो बिबारि ओंथि हा हा होनबाय बिबारिया मा होनखो बिके आगै दा बुं फ्रेन्ड बुं हा हा होनदों आं मिथियासैलै नोंसोर मा ओमफ्राय जोंहा गितिया मा होनखो जोंहा मिस्टार स्वयं बटर हा हा होनदों खोमालै जोंहा बिबारिया मा होनखो गिति ओंथि मेङाखै नों हा हा होनदों फोरिया मा होनखो अनिराम र' दाहाय सोंहरनाबा लोगो मोनफिनगोन होनदों आरोना सोरनावबा लोगो मोनफिनगोन होनदों अनिराम ओमफ्राय जोंहा क'क्राझार बय फैदों आरोना बाजै आंनिखौबो सापर्ट खालामदोब्रा अननानै होनदों आरोना आदसा आंखौ होनदों नामाब्रा आङो सापर्ट खालामखाबाय खोमा क'क्राझार बय नोंखौ खालामखानाय बायदि मोनबाय आं ओमफ्राय जोंहा गिति बसुमतारीया बिबारि ओंथि ना इदि खालामबाय आरोना ओमफ्राय जोंहा बाटाकुरा मा होनखो लेंहरे हो या नेपाली हो आप बोला लाख जेरे मैं बोडो हो रे बर' ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो गिति सना होननानै गाबहरबाय गितिकाया मा होनखो अके होनदों मिस्टारा मा होनखो गितिका बसुमतारी बेटारि हा हा अनिरामा मा होनखो माथो नोंखौ लाइभआव नुवाखै फोरि बाजै होनदों गितिकाया जोंहा फोरि जिउ दासो नुदोंना होननानै गाबहरबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बिके ब्लग बेटारि हा हा आदसा बेटारि आदसा ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो
गिति सना थु जोंहा थाइलेण्डआव बेरायनो थांनोसै हा हा होनदो। मोजां गितिखौ सोंदो मिस्टार हा हा होनबाय। मिस्टारा आच्छा आं हे मे हा आच्छा हे मे मोजां गितिखौ मा होनखो फरि सना फैदो लावदुम लावदुम दखा हा दंखायो हा हा मोजां फरिया मा होनगोन दासो नुसनदों गिथि सना होनदो आरो ना। ओमफ्राय जों बागथाखुरा मा होनखो सादि कोरल तुम यार बोला शादी कर लो किसको बोला रे शादी कर लो ओमफ्राय जा बिबारिया मा होनखो हा हा मिनिबाय। ओमफ्राय जा गितिकाया मा होनखो फरि सना मा ओंख्रि जानायमोन होनदों। ओमफ्राय मिस्टारा हा हा हासुरा मिनिबाय। ओमफ्राय जा फरिया थु होमबा गिथि सना होनबाय। गितिकाया मा होनखो जा बिबारि बारा बुजि खानाय नङा बिखि सनाया आं बुजियासैथ' आरो बिबारि मा होनो गितिका बिबारि फरि बुजियासै आङो ओमफ्राय मिस्टार ओमफ्राय जोंहा गितिकाया बिबारि बारा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो आंनिमोन अवान जन आब' फरि अवान केजि जों आब' फरि सना मा ओंख्रि जाखो सना बुंहरदो आंनो नोंखौ बुंहरदों आङो नोंखौ होनदों। ओमफ्राय जोंहा मिस्टारा गेम अफार अनजालिया दे सनाफोर सनाफोर सोरबाफोर वाइटियाव थिमस पुलिस थ्रिम्स पुलिस बानो नुवायो खोन्थायोलै मिथियोबा होनदो आरोना। बे अनजालिना प्रब्लेम जादोंलै सोरबा मिथियोबा मा होनो सोर दंमोनलाय गितिका ओमफ्राय मा दंमोन कार्तिक ओमफ्राय सासे मा नामलाय बिबारि ओमफ्राय जोंहा गितिका मा होनखो फरि सना फैदों होननानै मिनिबाय। जा मिस्टारा गेम अफार लिरबाय कार्तिकआ जा थानो हाथारिनि मेसेज होफिनबाय आं सना होनबाय कार्तिकआ आच्छा बेटारि गैला होनदोंमोन नामा ओमफ्राय जोंहा मिस्टार रामानखौ हा मिनिबाय गितिकाया अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो गितिका बसुमतारी हा हा बेटारि फरिया मा होनखो ओमफ्राय सबाय कबि आलु भाजा मटर बेदर गुबुननि बानायनाय जाबाय होनदो आरोना। ओमफ्राय जोंहा मिस्टारा मिनिहरबाय जा गितिकाया मा होनखो मिस्टार खुश समझ नहीं आया है रे बाबा क्या बोला हे बोला फरिया मा होनखो अनिराम बहा थाखुमाखो दे होननानै गाबबाय। मिस्टारा गेम अफार लिरबाय। ओमफ्राय जा अनिरामा हाय गिथि बाजै मा खबर होनबाय फरिया मिस्टार मबाइल टिमिक' मन फरायसु होननानै हार हरबाय। अनिरामा जोंहा दं फरि बाजै होनदों गितिकाया अनिराम मोजांथ' आगै नोंहालाय होनदों। जा मिस्टारा गितिका बसुमतारी होननानै माबा होनलाबाय ओमफ्राय जोंहा अनिरामा आंबो मोजां दं गितिका बाजै होनदों। फरिया होमबा मानो सिरि अनिराम सना होनदों। ओमफ्राय मिस्टारा गितिका बसुमतारी आप हस्पिटाल में जाओ ना बोला मिस्टारा मा होनखो हेल' बोला गितिकाया मा होनखो अनिराम आगै अके होनदों। मिस्टारा हेल' होनबाय गितिकाया मिस्टार आयु होननानै मिनिबाय। मिस्टार किउ बोला आस्राय फरिया मा होनखो मिस्टार हेल' हार्ट डेडिया गितिकाया मा होनखो एसे बिदि नायबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा ओमफ्राय अनिरामा फरि बाजैया नेपालिबो रोंगौ नामा होनदों। रोंगौ खोमाहाय लिरलायदोथ' फरिया ना फरिया मा होनखो बारा रोङा एसेल' अनिराम होनदों। जा मिस्टारा गितिका बसुमतारी गेम अफार हा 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 फरिया
बुधबार खालि आंबो एलबि होगोन दै फैदो अनिराम आगै होनदों। एकथायावसो होखायोमोन ना। ओमफ्राय जा इलिजा आगैया आब' हाय होनदों, इलिजा आगैया जय एन मि होनदों। अनिरामा अके फोरि बाजै दोन दे मा होनखो दं हो अके फोरि बाजै ओमफ्राय जा फोरिया मा होनखो इयेस अनिराम होनदों। इलिजा आगैया मा होनखो आब' ब्लु हो होनदों। इलिजा आगैया दा होखानायमोन ना। बावलायलांबायसो आं होआखै। ओमफ्राय आब' ब्लु होलाय ओमफ्राय जा गितिका आगैया सरि गितिका बसुमतारिया मा होनखो जा मिस्टार ओमफ्राय जोंहा मिस्टारा मिनिहरबाय इलिजाया मा होनखो अनिराम जय एन मि होनदों। ओमफ्राय आं गोरिबा हेलौ मादै होनदों। हेलौ हेलौ आफा हेलौ ओमफ्राय जों गितिकाया मा होनखो दे थाथ'दो सनाफोर आङो टिउसन टाइम जाबाय होनदों आरोना दे ओमफ्राय आं गोरिबा लाइक दान मादै होनबाय दे आफा सना दे। ओमफ्राय जा इलिजाया आं गोरिब जय एन मि होनदों। मिस्टारा गितिका बसुमतारी अ माइ गड होनदों। मिस्टारा हेलौ होनदों। अनिरामा अके इलिजा गितिकाया फोरि सना बाय बाय होनदों। गितिकाया मिस्टार बाय बाय होनदों। फोरिया गिति सना बाय बाय आंबो थांबाय होनदों दे ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनखो गोरिब गुमै बाय बाय होनदों। गितिकाया अनिराम आगै बाय बाय होनबाय। मिस्टारा गितिका बसुमतारी हा मिनिदों। ओमफ्राय जा फोरिया अनिराम आगै सना आङो थांबाय दे सना होनबाय। अनिरामा अके गिथि बाजै बाय होनदों। इलिजा आगैया हाय होनदों। अनिरामा दे फोरि बाजै सना बावगारनो नाङा होनदों। ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो अनिराम बहानि होनदों। ओमफ्राय जा मिस्टारा मा हेलौ होनदों। फोरिया मा होनखो बावगारा अनिराम सना होनदों। ओमफ्राय जा इलिजा आगैया मिस्टार जय एन मि होनदों। ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो गितिका बसुमतारी क्या हो गया रे बोला। मिस्टारा हेलौ होनदों। अनिरामा मा होनखो आं बजालिनि इलिजा आं आच्छा बावजालि आच्छा बजालिनि इलिजा बाजै नोंलाय होनदों। ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो हार हरनानै अनिराम सना नोंनि थाखाय होना गालांबाय दे होनबाय। इलिजाया आङो दासो 12 बोसोर माबोरै होनखो होनदों। मा बाजै होनखो होनदों। दासो 12 बोसोरनो गथ'सो नानिसो जागोन होनबाथ'। ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो अके बाजै आङो गोसोखांबाय थागोन दे होनदों अनिरामा। आच्छा रामसिंआ मा होनदोंमोन किमि खाथि रामसिंआनो किमि खाथि राम खाथि ला बिहा गारन'ला मा सिता सिनि सिंगेल ह नि नेपालि ओमफ्राय जोंहा मिस्टारा हेलौ होनदोङो। जा एमडि प्रडाक्सना साब बानायदो बयबो अननानै होनदों। फोरिया मा होनखो बाय इलिजा आगैया आं बरमानि होनदों। ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो अ सरि इलिजा होनदों। ओमफ्राय जोंहा मिस्टारा गेम अभार होनदों। बेयाव सिनायला नालाय इलिजा आगैया जेबो नङा होनदों आरोना जेबो नङा। ओमफ्राय जेबो नङा होनबाय जोंहा मिस्टारा माने हामक' ब्लु डिजे प्लिज बोला। ओइ उन्दुनोबो उन्दुनोसो नोङो बांद्रायबाय बाबा नोङो नेबाय थायो मानो हो
हमको ब्लू दीजिए दे दिया अनिरामा बारा मामा गामिनि आगै नों होनदों बरमामा गामिनि आगै नों होनबाय जोंहा अनिरामा इलिजा आगैया जयेन खालामदो होनबाय इलिजा आगैया खरुवानि होनदों खरुवा मोजां मिस्टारा मा होनखो इलिजा रानि अफिसियेल खाना खा लिया बोला ओमफ्राय अनिरामा मा होनखो खारुवाजान ना आगै होनदों ओमफ्राय रामसिङा गिभ मी ब्लु टु प्लिज माबा उन्दुदो दे प्रिया दोननानै प्रिया इलिजा आगैया होनदों मिस्टारा अन थेंक इउ मिस्टार हाहा ओमफ्राय गाल रं हेलो सिस्टार हाउ आर यू बोला हेलो सिस्टार मैं ठीक हूँ आप कैसे हो मिस्टारा मान के बीके क्या हुआ रे बेटा रे क्या हुआ रे बेटा रे बोला अच्छा ओमफ्राय मिस्टार अन बोला ओमफ्राय जा ओइ सानसुआ मा होनखो गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं ओइ सानसुआ लाइक दा होनबाय लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओइ सानसु उन्दुदो एसे जाबाय दे उन्दुदो दे आं फैगासिनो दे गाल जयेन मी बोला इलिजा ने अनिरामा मानखो बाजै आदाया सुटि गैथ'वा नामा होनदो नोंदाया फैगोन आगै दा बावैनो ओमफ्रायो फैनो नागिरदों आरो ना ओमफ्राय ओइ सानसुआ मा होनखो आङो दोनबायसो नामा नायदोंमोन ओइ सानसुआ दोनबायसो नामा नायदोंमोन ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा हा मिनिबाय आरो ना हास्राहाय मिस्टारने इलिजा आगैया आं खारुवाजाननि होनदों ओमफ्राय जोंहा ओइ सानसुआ मा होनगोन इलिजा साब मी प्लिज बोला ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया अके बोला ओमफ्राय जोंहा अनिरामा मा होनखो मा डिपार्टमेन्टआव मावो बाजै आदाया होनदों आदसा माबा SSB नोंदाया आगै मिस्टारा मा होनखो हास के मरेगा रे बोला क्या हुआ रे मिस्टर हास के मरेगा कुछ तो हुआ होगा हंस रहा है क्यों ओमफ्राय मिस्टारा हेलो होनदो हेलो इलिजाया मा होनगोन मिस्टार जयेन मी बोला ओमफ्राय जोंहा बसन्त मा होनखो हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक बोला आदसा खबरा मोजां आंनिया थेंक इउ आं कर्नाटकनि आरो नोङो ना सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मिस्टारा गेम अफार बोला अनिरामा मांगो आंहा हेपि ना बाजै होनदों ना ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया मानगो अनिराम जयेन खालामदो होनदों मिस्टारा मिनिबाय हास्राय मिस्टार क्या हुआ ओमफ्राय मिस्टारा हेलो अनिरामा मांगो अके इलिजा
bukan overthinker na. Beli Lisa dia mini bay. Iya saya. About nggak tahu. Lisa dia abu ang abu ang setelah sini ronda. Oh dia. 운동하는 데 아게 돼. Bố thằng cướp xà lem ấy. Oh my god. Oh my god. Kiri, Mister Oh my god पूरी. बेटा कहाँ गया है? अब प्रिय. Jalan lu nak ke? Ayo jalan mana? Jalan ni. आपका बेटा है क्या? ये बोला हाँ जी मेरा बेटा है. मिस्टर हेलो माय हेलो. ओए बीके यार आ रहा है तुझे याद आ रहा है. अच्छा याद आ रहा है. ओके झूठ बोला. Jadi siapa yang bawa minyak mangga? Rồi. Đừng nghĩ là ăn hả là đừng nghĩ là vậy. Không được xin sạch này còn này. Nó không thời là ăn hả là trên đừng là vậy. Đừng có thấp thể.
क्या बोला था बनते हैं बनते बनते सेवन बेटी हमारी उलझान बन आए। मिस्टर हेलो बोला मिस्टर आपका बेटा मोटू है बोला मोटू नहीं है पतला है। थोड़ा मीडियम है मतलब मोटो भी नहीं है। बिरजन बसुमतारी हेलो आब'ने हेलो आ गए देलाय अनिरा मामानखो बाजै उनाव लोगो मोनबावगोन दे आं दा न'आव थांनोसै डिउटियाव दंमोन आं दे अनिराम दे जागोन दे मोजां मिस्टारा अनदों ओमफ्राय जों माबाया अमिताम हाय प्रियेन होनदों ओरैना बाबायाबो हाय प्रियन क्या कर रहा है मुझे खिलाना बेटा बोला प्रियन मिठाई खा रहा है रामा मन के परी परी हारी गया परी परी तो चला गया राम सिंह मिस्टर हा मिस्टारा on Anjali on thank you Anjali ha Anjali hello क्या बोला अमित ड्राइंग किसने किया बोला प्रियन ने बेटा ने किया था खुद खुद ही फाड़ दिया चला गया तुम क्या कर किसका बोला तुम क्या कर रहे हो बोला कुछ नहीं कर रहे हो ओमफ्राय जा बिरजना हाय आब' होनबाय हाय आगै मोजां मोनो प्रियेनखौ Scan for the
क्या बोला मम्मी ने प्रियंका सिप्स हैं सिप्स सिक्तो सिनके तो छिनके तो नहीं खा रहे हो बोला हो छिनके नहीं खाया अरे खुद ही खा रहा है प्रियन बिरजन ना मा होनदों मा खालामदों होनदों आरोना मा खालामबाय दं होनदों आदसा जेबो खालामाखै बिरजन दसे उन्दुदों होनबा बै सोने के लिए बोलते हैं तो सोते नहीं है Sudah dulu. San, mobil itu mana? Nah, ini lagi ada nggak mau naik. Bapak, ini mana biji le? Empat omida, omid ni dia bola. Ang nongko mojang monya bikin. Oh, Boro आगे आ रही है आपको तो omid. ओमफ्राय अमिना रिप्लाइ दे दो बोला आदसा ओमफ्राय रामसिंआ फोरि होनदों फोरि गैला ओमफ्राय हा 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 मैंने अपी बोला उम्मीद ने बोरो आ गया रे आपको उम्मीद jadi bapak mau bersantai saya mau balik terus saya yuk Cina नींद आ रही है रे इसलिए नहीं दिख रहा था सेहरा दिखा यार बोला उम्मीद ने रिप्लाई दे दो बोला आंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय पुर्न हाय हेलौ बोला हाय like that like that how like that बोला बाहर आवाज like that बोला ना उम्मीद ओमफ्राय जा सागरा मांगो हेलौ दीदी कहा क्या बात हो या क्या बात है बोला ना हेलो दीदी कहा हेलो दीदी हैं क्या बात है अच्छा नहीं कर देखो अरे गार ना जब मीडामन के लिए क्यूट हो तुम बोला ओ अच्छा पूर्णम ओमफ्राय पूर्णमनो मा खालामदों नानि होनदोंना आङो माबा थाबथाबाय नामाहाय आङो माबा गैला खोमालै अमिता मा होनखो ओके बोरिंग हो रहा है बोला अच्छा मतलब अकेला है क्या दोस्त नहीं है उम्मीद दोस्त है कि नहीं दोस्त है कि ये दोस्त है या नहीं है ओमफ्राय Kadar good morning Dana Kadar good morning Omida hi
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग नहीं है बोला अच्छा अकेला अकेले है मुजफ्फर नो मामा का प्लीज सपोर्ट मी गाइस बोला kadar को को कुछ कहो ना बोला कुछ कहो ना कुछ तो कहो ना क्या कहो để udah deh Rian deh Rian udah lagi lah thay mà बाबा अकेले अकेले है कल 2 बजे के फ्लाइट है अच्छा फ्लाइट 2 बजे में फ्लाइट ओके 12 बजे से करेगा अच्छा 12 बजे में से क्यों करेगा अच्छा आर्म्स फिर हाय सिस्टर बोला हाय सिस्टर आर्म्स थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए दे फ्रेंड उधर दे भाई Roger Pearson Pearson aman ke Mayau Pichin Doi Da LB Bau LB Bau Hai Rai Gan Sei Abo Boro Mana Baratan Mayau Pichin Doi Monayaw अच्छा मोनायाव फैफिनदे होनदोंना दा एलबि आब' एलबिआवहाय होनदों रायगोनसै आब' रायगोनसै आब' गरमानो बाराथार होनदों मोनायाव आङो फैनो हानाय नङा ओमफ्राय जोंहा फुर्णिमा मा होनगोन बबेनि नोंलाय होनदों आरोना नानि आङो मा होनो बङाइनि मोजां आनसार ओके लाइक दैट सिस्टार मा थैंक यू सिस्टार मिस्टार अगुन मिस्टार बरो लेखा आं उन्दुआबो उन्दुआलै नोंलाय बाबादि ओके अन थ' उन्दुदों बाबा फ्रियानो दसे जन दे मैला टाइमानो जाला आयु नों मानो बिदिलै दाबो जाखाङा नै गल जाबाय माबारै फैदोलाय बिसिनायाव माबानो आरो मोसोम जायोलै सोर दं आनसारनो गैयाब्ला है बाबा मा लायनो जालायखो मिस्टार रोशन प्लीज जयन करो बोला फ्रेंड मोजां बिरजना मानखो सोर दं दा रावबो गैया फिसालाजों आंजोंल' मुजफ्फरनो मानखो आं क'क्राझारनि होनदों क'क्राझारनि आरो थेंक इउ आंखौ क'क्राझारनिफ्राय सापर्ट होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिसिनियाव मेथाइखौलै
Bila agar baik ni pun dulu. Kau ilah leh. Bây giờ mình rồi đẹp má hai ông đấy đó hả bà hả bà जाती हो कहाँ फंस जाती हो फिर इनको थोड़ा सोने के लिए बोला वो अकेले नहीं सोता right Bizoida please support me also बोला राम सिंह हाय बाबू how are you बोला बाबू ठीक है विजय दा प्लीज सपोर्ट मी ऑल्सो बोला प्लीज सपोर्ट मी माई आईडी प्लीज अच्छा आंसर राम सिंह प्लीज सोयन मी बोला बिरसना मानखो देरबायानो माथो बाबुआबो होनदो देरबाय बाबुआबो ओजा राम आन्स हो answer rank okay I subscribe your channel बोला ओमफ्राय जा उमिदा हंस के दिखा एक बार बोला अच्छा हंस के दिखा एक बार राम सिंह मगा आ रही हो यार परी बोला अच्छा खोनादों ओमफ्राय जा उमिदा व्हाट्सएप पे रिप्लाई करो ना यार बोला फिर रिप्लाई नहीं कर पाऊंगी थक गया हूँ कमेंट पढ़ के थोड़ा रेस्ट करना पड़ेगा बेटा को भी थोड़ा अकेले तो सोता नहीं है अंजलि से हेलो अंजलि ने खाना खा लिया क्या सिस्टर बोला हाँ सिस्टर खा लिया खाना अंजलि हेलो बोला हेलो अंजलि हाँ हाँ एलबी ऑफ करेगा क्या बोला एलबी ऑफ करेगा विक्रम करे या ना करे क्या करो रुको विक्रम ने क्या हुआ हेलो सिस्टर बोला हेलो ब्रदर अंजलि हेलो बोला और मेरा मैं तुम पाल पाओ बोला अच्छा मैं तुम पाल पाओ अंजलि आपका गाना को नाम क्या आपका गान को नाम क्या बोला था आपका गान का नाम क्या बोला था बोला मेरा गान कौन सा गाना अंजलि हेलो बोला अंजलि गेम ऊपर ओमेदा आं नोंनो हामजाखौ आं नोंनो हामजाखौ
भी ऐसे रख के बेटा को सुला देती हूँ। बाबा सो जा। फ्रेंड दे गाइस